कटन कलेजनि अजन्ता बर'आ गावनि जिउखौ फोजोबना लानायनि गुबै जाहोना सोराव फैदों। थांनाय 1 दिसेम्बर खालि तामुलपुर जिल्लानि गरेस्वर थानानि सिङाव थानाय बागदबा गामिनि थागिबि मनरन्जन बर'नि सासेल' फिसाजो अजन्ता बर'आ गावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन। नाथाय अजन्ता बर'आ मा जाहोननि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन बेनि गुबै जाहोनखौ मोनथियाखैमोन। दायो अजन्ता बर'आ मानि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बिनि मबाइलनिफ्राय माखासे बाथ्रा सोराव फैदों। अजन्ता बर'नि मबाइलनिफ्राय माखासे बाथ्राखौ मोनथिनानै अजन्ता बर'जों मोजां मोनलायनाय गरेस्वर थानानि सिङाव थानाय खपसरा गामिनि प्रकाश बर'खौ गरेस्वर पुलिस बिफाना खादों। खौराङाव मोनथिनाय बादिब्ला प्रकाश बर'आ अजन्ता बर'जों मोजां मोनलायनानै जुलि खालामगोननि रादाय होनानै गुबुन सासे सिख्लाजों मोजां मोनलायदोंमोन। दा बेनि गुबै बाथ्राखौ रोखा मोनथियाखैब्लाबो बिनि मोजां मोननाय प्रकाश बर'खौ पुलिस बिफाना खानानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना खौराङाव मोनथिदों।